मैदेर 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 क'क्राझार थिथागुरियाव नै मैदेर दोनदों लामायाव नुनानै नै लाखिब्रबबाय नायनो नागिरदों जों नै बेखौनो टाउननिफ्रायसो फैगासिनोमोन जोङो दा बे लामायाव नुनानै लाखिब्रबबाय जोङो नोंसोरबो नायलांबाय थादो गोगोम गिदिर नुहुरखाबाय हनै माथो बाब जा गिदिरखालै फिनायसो जागोन बेयो फिनाय मावथागोन बावहाय गोगोम गिदिरखा थालिर जादों थालिर जाहोदों मानसिफ्रा जमा जाहांगासिनो नै सोरबा सोरबा लाखिहांजोब्बाय नायनो बिराद गिदिरथारलै नायलांबाय थाबानो जाबाय खाथियाव खेबनानै होगोन आं नायलांबाय थादो नोंथांमोना खाथियाव खेबहैनि आं र' खाथियाव मेथाइ जाहोनो नागिरदों जाग्रा जाहोनो नागिरदों बिदिनो नै होबाय थ्रोब सोखायो सुन्दायजों खेनसेनो होनाय लोगो लोगो गाहरखायो बोरैबा मोनलाय लांलै आं दांनो आं दाङासै गुसुसुखा जा मोजां जाखायोना बिराद मोजां जाखायो नै थालिरबो जागासिनो दं बेखौ दाननानै रोगाना होफैदों बिसोरो मैदेर बिगोमाफ्रा मावफ्रा बे माबायाव लाबोदों बेखौ माबा रथ फुजा ना मा होनदोंलै बेवहाय लाबोदोंनो दाखालि दा बावनो दोनथ'दों आरोना बिसोर उनाव लांफिनगोन आरो बिसोरो गौरिपुरनि होनदोंदां মাউট আছে নেকি মাউট আছে মাউট আছে না আছো আপনার উঠা দিব ওই পয়সা দিম আজি খোলাতে আর খালি কুয়াতে নরমাল 3টা বেলা বাজাতে কুয়াতে মই 8টাতে বান্ধিয়ে দাও আর গরম না बबेयाव लाबोदों सार बेखौ बे दाख्लै माबायाव लाबोदोंमोन नैबे रड फुजायाव बबेनिफ्राय लाबोदों गुवाहाटि এইটো কোন আছিল প্ৰতিমা পাণ্ডেহঁতৰ সিহঁতে ভাড়া লৈছে কোন জায়গাত গৌৰীপুৰত ফৰেষ্টত লৈছে দিয়ক 11 টকা बयबो माबा माबि लाबोनानै दौफैलागासिनो नै बयबो माबा फिथाइ सामथाइ जाहोफैदों सोरबा सोरबा मेथाइ माबा माबि बायदिसिना नारें बायदिसिना जाहोलागासिनो नायफैदो गाबोनबो थागोनदां बे मैदेरा नायफैनो हागोन बोराया खाथियाव दा थांदों माबा जानो गिदों आवलाय जानो गिदों माने बिसास गैयाना बेफोर जुनार जिनिसजों बोरैबा सुन्दाजों थ' हरबा बादा होदों आरोना बोराया बेखायनो जानाया बुस्रिना लादों नै मोदोमखौ ना मोदोम मानदों खोमा बे
बेयावसो स्टार्टलि डाइरेक्ट जायो थालिर जादों थालिर मोजां नुयो केमेरा ना मबाइला मोजां मोनदां भिडिअ'बा थिगथार